हेलो गुड मर्निं भिउवार्स आं दिनै नोंथांमोननो दिन्थिगोन नै दुन्दिया फोनाय जोंनि माने गोरलै हा गैया नालाय आंना हाया एसेल'नो बारि बागाना माने मैगं थाइगं फोनोनो गैया थ' दुन्दिया माबायदि फोयो आं नोंथांमोननो दिन्थिगोन एसेल' जायगायावनो बेनिखायनो आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक शेयार खालामना होनानै प्लिज गैया दाबो आंहा साबस्क्राइबा प्लिज खावलायनाय थाबाय अननानै साबस्क्राइब खालामना होदो आं आखाइ खबजबै खावलायो नोंथांमोननिसिम स' बिदिब्ला दुन्दिया बानायनाय आं नोंथांमोननो खोन्थालांनि र' स' नै आं बेखौ हाखौ फोरानदों बेयाव दुन्दिया फोनो थाखाय साननैसो जाबाय बे हाखौ फोराननानै बे क्रेटआवहाय बिदिनो गोबां माने बबाव दं नै मोनथाम मोनब्रै आङो मोननै बिदिनो माखासे दुन्दिया माखासे सामब्राम बिदिनो लाफा एसे एनै फोगोन आरोखि जानो आन्था एकदम नेचारेल न'नि खुनु हासार मेडिसिन गैयै माने आजिखालि मार्केटआवथ' गोबां बिदिनो मेडिसिनजों मेडिसिन ओरैबादि बेले बेजे मैगंफ्रा ओंखायनो दाबायलाबाय भिउवार्सफोर ओरैबो दं नोंथांमोना साननो हागौ जे मोजां मोजां माने एकदम डिजाइन डिजाइन मैगंखौ बायो बिदिखौ दाबाय बियो फुरा मेडिसिन मोननायसो बियो नै आं दा दुन्दियाखौ माने सोमनानै दोनदों साननै जाबाय बे दुन्दिया बेगरखौ दा फोनाय जासिगोन स' नायदो नै आं दुन्दियाखौ फोबाय बेयाव दुन्दियाखौ फोनानै लाबाय आं जेब्लानाखि बेरगोन अब्ला आरो नोंथांमोननो आं देखायनो नाजाबावगोन माबायदि मोजां गावनि जानायखिनिखौ जों मावनानै लानो हायो आरो ओरैथिंबो आं फोबाय नै बे बानलु नै बियो आंनि दा बे क्रेटआवनो आं बे बानलुखौ मावनाय जादोंमोन नै बिनि गाहायावनो आं दुन्दिया होनाय जाबावबाय बे बानलुआ नै फिथाइ हमहांबाय नै बेलेनि फिथाइ माखासेया खाबाय दाख्लै बोरमा जाना होदोंलै बिराद टेनसन आं बिनि थाखायनो ओमफ्राय नै ओरै फोबावसिगोन बे बानलुनि गाहायावनो दुन्दिया ओमफ्राय नै ओरै आङो दुन्दिया फोबावगोन स' नोंथांमोना जुदि न'आवनो मावनानै जानो गोसो दंब्ला एसेखिनिखौ नोंथांमोना निस्सय मावनानै जानो हागोन बेबायदि बिबारबो गायदों आं हनै बहुद बिबार दं आंनिया बिबार बै ओरै नोंथांमोना बे बाल्थिङाव बिबार मैगं बायदिसिना नुलाबायगोन आरोखि स' भिउवार्स आं फोखांबाय नै दुन्दियाखौ आं दा नैबे गनजोंहाय हालेवनाय बायदि खालामसिगोन आरोखि बे गनजों हालेवनानै मै होनांसिगोन आं बे दुन्दियाखौ बे क्रेटआव जेनोखि आं दुन्दियाखौ गायबायना बिनि उनाव आं दाना बेजों हालेवनोसै हालेवनानै मै होना होनोसै आं अब्लानो बियो मथा मथि दुन्दिया एसे गोबाव नांगौ नालाय बेदनो दा बे दुन्दिया बेदब्ला आं नोंथांमोननो दिन्थिबावगोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो आरो प्लिज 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 साबस्क्राइब खालामना होथारलै अननानै स' नोंथांमोना बिदिबा नुबाय नै आंनि फोनायखौ आं फोनानै लाग्रोजोब्बाय आरोखि बेयाव गासिखौबो फोनानै लाग्रोजोब्बाय नै बे बानलुनि सिङाव दुन्दिया ओरैबो फोनानै लाबाय नै नायदो आं बेखौ हालेवसिगोन बेजों नै नांगाला नै दाना माबायदि हालेवनांगौ बेखौ ओरै नै बिदि बोसिगोन आरोखि ओरै एसे जाजायो बिदि हालेवबाय दा बिदि हालेवनानै मै होनाय ओरै उल्थां फाल्थां एवनाय बायदि खालामबाय आरोखि दानिया ओरै मै होनाय बायदि खालामदो मै होनाय बायदि खालामबाय नै दुन्दिया सिङाव थाजोब्बाय हाया एसे गथा गथि जाबाय बे जिनिसा आंना दानिया बेयावबो नै जों हालेवसिगोन बेखौ ओरैहाय बानलुआ बिराद जादोंमोन आंना बोरमा हाबना होदों बे हालेवबाय नै बिदिनो एसे माबालाबायदो आरोखि दंबावो बेखौ ओरै बुरना होदो ओरै उल्थां फाल्थांनो
दाउआ थाल लादोलै बुरि जाबाय नै दुन्दिया रेडि जाबाय बिराद गोथाव गोथाव नायाव बेदराव होनो स' बिदिब्ला जोब्बाय स' नोंथांमोनाबो जुदि बेबायदि दुन्दिया मावनानै जानो गोसो दङब्ला जुदि गोनो गोथो मोनदोंब्ला आंनाव कमेन्टआव सोंहर नोंथांमोना आं खोन्थाना होगोन स' बिदिब्ला थेंक इउ बे भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बाखि दुन्दिया बेरोब्ला बिलाइखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन